नोंथांमोननि गेजेराव दासिम मोननैसो खौरां लाना फैलायबाय स' लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। माने जोंहानो बे बर' नोगोर गामियाव आरोना माने बेबादि मैदेरजों गाग्लोबजादों। माने सासे मानसिनि न'आ फुरा सिफायजोबदों। माने बेहाय ओंखाम संग्रामोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो अब्लानो बुजिगोन आरोना। आरो लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे गोदानाव फैदोंबा नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होदो। आरो बिदिनो गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनहा नुनो हानाय बायदि आरो। लोगोफोर माने दासान्दि माने मैदेरा फुरा उपद्रुप दाखालिबो बिदिनो नबी नोगोर गामियावबो बेबादिनो माने गोबांथार माने मैदेरजों गाग्लोबजानानै मोजांनो समस्या जालांबाय आरो बाख्रि बुख्रि सिफायना गालांजोब्बाय। आरो दा दिनैबो नैबे बर' नोगोर गामियाव माने बेबादि गोबांथार माने न'खौ सिफायना गालांदों आरो बिदिनो थालेर आरो बिदिनो नाना रोखोम बिफां लाइफां गासैखौ सिफायना गालांदों आरोना।